चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा 13 बोसोर बैसोनि सिंनि जे हिन्जावसा आरो हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय बेखौ बे 2025 मायथाइनि थाखाय बासुगाव दखरा एबसुनि सिङाव थानाय बे गसाइगाव गामिनि जि गेवलां फोथार बेवहाय दिनैनिफ्राय जागायजेनबाय आरो जागायनानै सानबानि थाखाय जों खेलाखौ थिक खालामनाय जादों। फैगौ आगष्टनि 10 अक्ट'आव फाइनाल जाहैगोन आरो बे गेलेनायाव जिल्लानि सिङाव थानाय गासै मोनस्नि दखरा एबसु दं। बिथांमोना मोनसे टीम लानानै बाहागो लागोन आरो बे गेलेनायनिफ्राय जोङो मोनसे गोख्रों जिल्ला टीम जों सेलेक्ट खालामनानै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा जेलानाखि सेप्तेम्बर अक्ट'बरनि गेजेराव बिथांमोना बे एखे खेलाखौ बानजायगोन अब्ला जों बेवहाय बाहागो लाहैनाय जागोन। दा बेवहाय हिन्जावसा आरो हौवासाफोरनि बाव जोङो गेलेनायखौ एखे बैसोआव लानाय जादों 13 बोसोर बैसोनि सिंनि। दा जेदिननाखि फाइनाल जागोन 10 आगस्टआव हेदिनखालि जोङो जिल्लानि सिङाव मोननै साब डिभिसन दं आरो गासै मोनस्नि दखरा एबसु दङ। जोङो साब डिभिसन लेभेलाव गार्लसफोरनि थाखाय मोननैल' हान्जा बाव सेलेक्सननि थाखाय मोनसे डेम' जों खेलाखौ लानाय जागोन 10 तारिखआव हौवासाफोरनि फाइनाल जानायनि सिगां बाहायबो जोङो हिन्जावसाफोरनि मोनसे मजबुत जिल्ला टीम हिसाबै जों सेलेक्ट खालामनानै मिरुआव लांनाय जागोन। दा चिरां जिल्लाया बे खेलाखौ फैयै बे बोसोराव जों 5थि बोसोराव आगान सुरबाय आरो 13 बोसोर बैसोनि सिंनि जि जोलुर बादायलायनाय बे बादायलायनाय बा बे खेलाखौ दैदेननाया एबसु हिसाबै चिरां जिल्लाया गिबियावनो जों जागायजेनदों। चिरां जिल्लानि उनावहाय मिरु एबसुआव खेलानि जि माखासे सिगनिफिकेन्स बा जोंनि इयुन जोलै फिउचार जेनेरेसनफोरनि जे केरियारनि बाथ्रा बिथांमोननि आखल आखुनि बाथ्रा बिथांमोननि लाइफनि बाथ्रा गासै बिथिंखौ नोजोर होनानै गोनांथि दं होननानै दिनै मिरुआवनो बेखौ लानाय जाबाय। फर्मेलि मोनसे अर्गेनाइज मोनसे प्लेटफर्मखौ खालामनाय जाबाय आरो बेयाव चिरां जिल्लायाबो मैखोमै बाहागो लाबाय थानाय जादों। जोङो जागायजेननायनिफ्राय मिरु लेभेलाव बोसोरथाम देरहाबाय आरो बे बोसोरावबो जों देरहानायनि मोनसे जि जोंनि प्रिपारेसन बेखौ जोङो लांगोन। जोङो चिरां जिल्ला एबसुआ आसा खालामदों जे जोंनि समाजखौ दानांगौबा जोंनि इयुन जोलै हान्जाफोरखौ जोङो बिथांमोननि लाइफखौ इस्टाब्लिश खालामनांगौबा केरियारखौ जों इनसियर खालामनांगौबा केबल एबसुआ बा गुबुन जों दैदेनगिरिफ्रा समाजा लुबैनानैल'जों जानाय नङा आरो लुबैनायखौ लानानै खुगाजोंल' जोङो बुंबाय थाबा जानाय नङा। बिथांमोननो जों सঠিक बा मोनसे राइट प्लेटफर्म होनांगोन। जों मा लुबैयो बिथांमोनखौ बे प्लेटफर्म बे परिबेसखौ होनानै जों फाउन्डेसन लेभेलनिफ्राय केयार खालामनो रोङोबा जायखिजाया लाइनावनो बै जोंनि इयुन जोलै हान्जानि जि मोनसे केरियार बेखौ थिक खालामनायनि बाथ्रा बिथांमोननि लाइफखौ जोङो इस्टाब्लिश खालामनायनि बाथ्रा बेजोंसो जोङो रोखा खालामनो हागोन। आरो जाथि नाङैनो बेबायदि मोनसे सिन्ताधाराखौ लानानै रेस्टलेस जों जुदि खामानि मावबाय थायोबा आनकमप्रमाइज मोनसे मेन्टेलिटिजों जों बयबो समाजा गारजेना आफादफोरा सिन्था खालामोबा बिनि गेजेरजोंसो बड'फानि जि सिमां बर'खौ बुहुमाव गेरेमसा माहारि दानाय बे बाथ्राया थाबैनो जाफुंगोन जोंहा मोनसे फोथायनाय दं। दा बेनिखायनो गासै बाथ्राखौ जोङो बुजिजोबनानै जिल्ला एबसुआ बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बिनि आन्दाराव दिनै फाउन्डेसन लेभेलाव गथ'फोरनि थाखाय इयुननि थाखाय सोलोंथाइ बिथिङावबो जों गोबां हाबाफारि मावदों। केरियारनि बाथ्रा मटिभेसननि बाथ्रा आखल आखु दानायनि बाथ्रा गेलेनाय आयदायावबो दिनै नोंथांमोना नुबाय फुटबलनि बाथ्रा कालसार ट्रेडिसन कालसारनि सायावबो नुबाय हाबा मावनाय जोंनि थांनानै थानाय जि इक'नमिक बेखौ जोङो लांनांगौनि थाखायबो इन्टारप्रेनियर लाइनाव गोबां बिथिं एबसुआ सम आरो थासारिजों जोङो खामानिखौ मावबाय थानाय जादों। जोङो बेखौ मोनदांदों आरो दिनैनि जि मोनसे खेला बे खेलाजों जों स्पष्ट जाबाय जे जोंनि समाजाव जोंनि गथ' गथायफोरनि आखल आखु जोंनि बिथांमोननि जि हुदा
आरो फिउचार बेखौ जों निश्चित खालामनो हागोन बे स्पष्ट बाथ्रा मानोना दिनै गथ'फ्रा मोजां मोनसे राइट ट्रेकआव प्लेटफर्माव दिनै समखौ नस्थ' खालामाखै इउज खालामफैदों बल गेलेफैदों बिथांमोना फोथाराव थाङाखै आड्डा मारियाखै बल गेलेफैदों जोंनि लाइमोनफ्रा दिनै हारिमुनि ट्रेडिशनेल कालचारनि सायाव सोलोंदों समायखौ मिसइउज खालामाखै सोलोंथाइनि फारसे सोलोंदों गरम बोथोराव जोङो कचिं क्लास होदों 9-10आव एम इ स्कुलाव एल पि स्कुलाव जों खुनु जोंनि इयुन जोंनि गथ' गथाय जेनेरेसनखौ जाहाथे लाइफ दानायनि थाखाय भबिनि थाखाय बे बेसेन गोसा समखौ नस्थ' खालामा बिथांमोनखौ राइट ट्रेकआवनो राइट प्लेटफर्मावनो दोननानै जोङो सिगां फारसे आवगायलांनायनि जि सिन्था धारा बेखौ दुलाराय बर' फरायसाफ्रा दिनै गोख्रोङै जों नोजोर होबाय थानाय जादों।